हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायो ओमफ्राय दुर्गा फुजानि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरबाय जाय बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं माने मोनसे ड्रेस अर्डार खालामदोंमोन आरो मिश'निफ्राय ओमफ्राय बे माने एसे गोलाव जायो आं बेखौनो माने ससे हास'नो होननानै थांनो नागिरदों आरो रंखेलाङाव बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ ओमफ्राय नै लोगोफोर कुर्ताया बेनोमोन आरोना आं बेखौनो नै आंनि बांद्राय गोलाव जायोना ओंखायनो बेखौनो आं एसे गुसुं खालामनो नागिरदों आरोना नै एसे खालामनोसै ओमफ्राय जिया बिराद मोजांखाय मान सबनो बिराद मोजां आरो जिया ओमफ्राय आं खालामफेराखैमोन आरोना मिश'आव दासो खनसे ओमफ्राय बेनि पेन्टथ' गैया फास्रा दं ओमफ्राय बेनोमोन आरो मारै नुदों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर दै आं दुर्गा फुजायाव गाननोबो हागौ गानाबो जानो हागौ आरो मोजां नुदोंबा मोजां होन गाज्रि नुदोंबा गाज्रि होन लोगोफोर बिदिबा जों थांबाय थानोसै ना नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ
ओमफ्राय लोगोफोर जोंहानि बिजामादै जायोमोन आरोना बे दुखाना ओमफ्राय बे बाजारावसो थांदोंनो गैया मानसिया ओमफ्राय गाबोनसो सुना हरसिगोननो आरो ओमफ्राय आं बे सासे हाजिरा दोनदोंमोन ना बेजों रायलायनानै दोनबोबाय आरो गस्लाखौ ओमफ्राय आं गाबोन फुङावसो लांफैनोसै आरो दिनै जानाय नङानो इमान कास्टमार माने बुहुद जि सुनांगौ माने सुथेनांगौ बा गोदान गोदान सिलायनाय दङ ना बेखौ सुनांगौ दं होनदों आरो बेनिखायनो आं गाबोनसो लांफैनोसै दिनै मोनथ'ला ओमफ्राय जों दा बेयाव दुकानाव सिंग्रा मोनगोन ना मोना नायनोसै मोनोबा जानोसै एसे बाय लोगोफोर गस्लाखौथ' दिनै मोनासै ओमफ्राय मेथाइ एसे लाबाय मेथाइ लानानै ओमफ्राय जों दा न'आव थांनानै साबि जाहैसै जाजासिनो थांगासिनो दङ न'आव फोरबो फैदों आरो दा iman lama gajikan अखा हाबाबो दै थायो ओमफ्राय दा लामा बानायबाथाय एसे आमान खालामदों आरो जों लामाखौ एसे समान खालामदों ओमफ्राय नैबे दैयावथ' इमान दै जमा जायो ओमफ्राय न'आव मोनफैबाय लोगोफोर जोङो ओमफ्राय दा जों लाल साहा लोंनोसै रोना बाबा एक चॉप जानी ओमफ्राय नैबे सिंग्रा लाबोदों सिंग्रा ओमफ्राय नैबे पक'रि ओमफ्राय नैबे दावदैनि सप एक चॉप ना एक सप बियो एक चॉप ओमफ्राय जानोसै बिदिब्ला ओमफ्राय लोगोफोर होनबा दिनैनि भिडिअ एसेनोसै ओमफ्राय आं जे होनदोंमोन दाखालिनि भिडिअआव जाय जाय नायदों नोंथांमोनहा मिथिगोन आं माने मातिफुं पार्कआव थांगोन होनदोंमोन जे ओमफ्राय थांनाय जाथ'वासै मालाबा थाङोबा आं देखायसिगोन बिदिब्ला बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन ओमफ्राय जाय जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान बिसोरखौ आसा खालामो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै ओमफ्राय लाइक शेयार कमेन्ट खालामगोन होननानै बिदिब्ला बाय बाय पक'रिया बे दखानाव माने पक'रिफोर बिराद मोजां मोजां सावखायो आरोना जों आवगायनिफ्रायनो लाबोनानै जाखायो नालाय बिराद टेस्टि टेस्टि बानायो फिथा साहा लोङो जोंहा गाइखेर साहा लोंबाथाय माने गेस्ट्रिक जायो नालाय ओंखायनो फिथा जाबाथाय जेबो प्रब्लेम जाया ओंखायनो लोङो आरो फराय जोबग्रा जाया मोजां जाना टेस्टि ना सिंग्राया दादिनि मोनसे दोनहरदो सिंग्राखौ
Daw din siya. Sinh rồi. Ai rồi em ạ? Ai rồi? Anh đâu? Nó khai phải ăn. Đó gì nó bắt này đó. Cái là màu cái đồng nhá. Màu gì xem chưa? Ăn nữa hả? Ăn nữa.